Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दिनैनिफ्राय एप्लाइ लिंकआ एक्टिभेट जाबाय एबा जासिगोन बेनो जाबाय ट्रेड्समेन ग्रेड 4 आव स' बे साख्रियाव मा खालामनांगौ आरो मा मावनांगौ आरो लोगोसे एक्साइज कनस्टेबलआ मा बेनि सायाव आपडेट लाबोदों जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालामनो हागोन कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनायफोराबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन स' बेनिफ्राय लेटेस्ट नटिस फैदों बेनो जाबाय ग्रेड 4 आवहाय साफाय कर्मचारियाव क्लास 6 पासनिफ्रायनो इलिजिबल जाबाय स' नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैबावबाय स' जायफ्रा गोदान केन्डिडेट्स नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइन फैनानै मा खालामनांगौ फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामनांगौ स' बे रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगोनो जोंहा एप्लाइखौ खालामनो हायो अके देन बेनिफ्राय आइडि मोनोब्ला स' नोंथांमोना नैबे लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायो जुदि बिनि सायाव भिडिअ नायाखैब्ला डिसक्रिपसनाव मोनसे भिडिअ दङ बेखौ नायनानै सोलोंबानो जाबाय अब्लानो नोंथांमोनाहाय आइडि मोननो हागोन स' बेनिफ्राय मोनसे आइडिजोंहाय मोनबेसे एप्लाइ खालामनो हायो एबा मोनसे पस्ट एबा मोननै पस्टआव हागोनना हाया गोबां कुइसन फैदों स' लोगोफोर गुबै कन्टेन्टआ जाबाय बे ग्रेड 4 आव एबा ट्रेड्समेनावहाय नोंथांमोना मा खामानि मावनांगौ अके स' जों बेखौनो नायगोन देन बेखायनो जोङो मा खालामनांगोन अफिसियेल नटिफिकेसन जोङो नायग्रोनांगोन दा बे जाबाय लोगोफोर आसाम पुलिसनिफ्राय लेटेस्ट अफिसियेल नटिफिकेसन होदों बे ट्रेड्समेन पस्टनि थाखाय एबा ग्रेड 4 नि थाखाय स' लोगोफोर आं डिटेल्सखौ होगासिनो मानो थाखाय बे पस्टखौ लादों दा बेनो जाबाय जायफ्रानोखि 6 पास मिनिमाम 6 पासनिफ्रायनो नोंथांमोना आसाम पुलिसाव साफाय कर्मचारि हिसाबै एंगेज जाना दङ दा बेयाव जोंहा मिनिमाम 8 पास बिदोंमोन नालाय दा बिनि सोलाय बेखौहाय साफाय कर्मचारियाव 6 पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हाबाय आरो नोंथांमोना जोबोर मोजां चान्सआ दङ स' लोगोफोर बे जाबाय साफाय कर्मचारि नोंथांमोननि क्लास 6 पासनिफ्रायनो जुदि हाबना दंखायोब्ला स' बे पस्टआव नोंथांमोनखौबो चान्सखौ होनाय जाबाय जोबोर मोजां स्कप होदों बेखायनो मा साख्रि मोनो बेखौनो मावग्रोनांगौ आरो बे नोंथांमोना 50 मार्क्सनि गेजेराव अनलि नोंथांमोना 12.5 मोनदों अनलि बेसेबांखिनि मार्क्सल' नोंथांमोना इन्टारभिउ जागोन आरो दा बेखायनो जोबोर मोजां चान्सआव दङ जायफ्रानोखि साफाय कर्मचारियाव मावगासिनो दंखायोमोन दा बेखायनो लोगोफोर नोंथांमोना हानाय एसेबां साख्रि मावखानांगौ उनावहाय चान्सखौ मोनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांथारगोन बेखौ सानसेयाव मोनो जुदि गैयाब्ला दानिफ्रायनो एप्लाइ खालामखा लास्ट डेट बारा गैया एप्लाइनिया स' लोगोफोर आसाम पुलिसनि एप्लाइनिया दा नोंथांमोना बेखौहाय जाहाथे खालामना लाखायो स' लोगोफोर दानिया फैबाय ट्रेड्समेन एबा ग्रेड 4 खौ मानो लादों बे साख्रिखौ मानो लादों आसाम पुलिसाव दा नाय लोगोफोर केम्पआव गोबां मानसि नांगौ जायो खामानि मावग्रा स' बेनि थाखायनो लादों जेरै हमना ला लोगोफोर हमना ला क्लास 8 पास लेभेलनि माखासे साख्रि ओंखारो ट्रेड्समेनाव जेरै इण्डियान आर्मियाव एबा 10 पासनि बा एच एस पासनि थिग बेबादिनो आसाम पुलिसावबो ओंखारदों जेरावनोखि खामानि मावग्रा नांगौ जायो दा हमना ला लोगोफोर हमना ला आं मोनसे एग्जाम्पल होनोसै कमान्ड' लेभेलाव केम्पआवहाय खामानि मावग्रा नांगौ जायोबा ओंखाम संग्रा नांगौ जायो स' बेखायनो खुगावहाय साख्रि नांगौ जायो बा होनांगौ जायो खामानि मावनो थाखाय थिग बेबादिनो खानाय सिनग्रा गस्ला सुग्रा बा टेलर बा इलेक्ट्रिसियानथ' नांगौ जायो स' बेखायनो नोंथांमोनखौहाय साख्रि होनाय जादों माने खामानि मावनो थाखाय बेनो जाबाय ट्रेड्समेन एबा ग्रेड 4 जेराव नोंथांमोना कुक होनोबा ओंखाम संग्रा बेनिफ्राय बार होनोबा खानाय सिनग्रा बेनिफ्राय साफाय वाला होनोबा साफाय खालामग्रा स' बेबायदि दङ आरो बेनिफ्राय इलेक्ट्रिसियान जुदि नोंथांमोना जायफ्रा आइटिआइ पास खालामना दंखायो नोंथांमोना केम्पआवहाय बेबादिनो कारेन्ट बानायग्रा स' बेफोरबायदि साख्रिखौ मोननो हासिगोन गभर्नमेन्ट साख्रि लोगोफोर बेनो जाबाय जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना क्लास 8 पासनिफ्राय आप टु एच एस पास इलिजिबल जागोन बाखि डिग्रि पासआ बेयाव इलिजिबल जानाय नङा बेखौ रोखा लिरखादों आसाम पुलिसा स' जियानो जा बे जाबाय ट्रेड्समेननि देन बेनिफ्राय एक्साइज कनस्टेबलाव 10 पासनिफ्राय बयबो इलिजिबल जागोन हौवाफोर हिन्जावफोर स' बेखायनो एक्साइज कनस्टेबलाव नोंथांमोना एप्लाइ खालामदो जायफ्रानोखि ग्रेड 4 आव खालामनो सानाखै स' नोंथांमोना एक्साइज कनस्टेबलाव खालामबानो जाबाय दिनैनिफ्राय जागायसिगोन स' जायखिजाया आइटिआइ गोनांफोरा नाम्बार 5 मोनगोन ग्रेड 4 आव बेखायनो आइटिआइखौ नोंथांमोना जुदि ओरैनो दङब्ला लाना दोननाया जोबोर मोजां जाहाथे नोंथांमोना सिलेक्सन प्रसेसआव बांसिन चान्सखौहाय मोननो हायो स' लोगोफोर आं सानबाय नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनबाय आरो बुजिबाय होननानै दिनैनि बे ग्रेड 4 साख्रियाव